खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय स' फरायसा लोगो नोंथांमोन आं दिनै मोनसे गुबुन आयदानि भिडिअ बानायनो नागिरदों आरो गोबां फरायसाफोरानो नैबे भिडिअनिफ्राय गोबां हेफाजाब मोनगोन होननानै आं सानो आरो जायफोर फरायसा बिथांमोना 2026 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव जिरायगोन बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ गोबां हेफाजाब होगोन आरो जायफोर फरायसा बिथांमोना हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादाव जिरायगोन बिथांमोनाबो नैनि आइडियाखौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि फरायनायाव नांथाबनो हायो मानोना एसएसएलसि आरो एचएसनि जा आनजाद बे खाथि एसएसएलसि आनजादा एबा मेट्रिक आनजादा फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 10 खालारनिफ्राय जागायगोन आरो बेनि उननि साननिफ्रायनो थामहिनबा 11 फेब्रुवारिनिफ्रायनो एचएस आनजादा जागायगोन दा फरायसा बिथांमोना बे आनजाद जानायनि जा 40 सिगांनि सानखौ माबायदि बाहायगोन बेनि सायावसो आङो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव बानायनो थाखाय आखायाव लादों दा बे समफोरखौ आङो बेबायदि माखासे राननानै बेवहाय बुजायनो नागिरदों दा माबायदि समफोरखौ नोंथांमोना हगारनांगौ आरो माबायदि मोनसे मोजां फरायनायनि टाइम टेबल बा स्ट्रेटेजि लाखिनानै जोङो नांथाबनांगौ बेनि बागै आङो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों आरो जायफोर नायगिरि बा फरायसा बिथांमोना गावबा गावनि मोनसे गासैबो फरायसा बिथांमोना बा गावबा गावनि मोनफा मोनफा बेबायदि फरायनायनि प्लेनिं थाखायो आरो नैबे आं जा प्लेनिं होदों नोंथांमोननो फरायनायनि बेनिख्रुइ साबसिन नोंथांमोनाव थानोबो हागौ नोंथांमोना गावबा गावनि जा साबसिन फरायनायनि मोनसे प्लेनिं खालामना लादों बेबायदि नांथाबलांबाय था आरो जायफोर एसेबो माने आइडिया मोनाखै बिथांमोननि थाखायसो आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दा बेवहाय एसएसएलसि नोंथांमोना नुनो मोन्दों एसएसएलसि 2026 प्रिपारेसन टिप्स बिफोर फाइनाल एग्जाम दा फाइनाल एग्जामनि सिगाङाव दा माबायदि फरायनांगौ बेखौ आङो माखासे बेवहाय दिन्थिना होनो नागिरदों दा नैबे 40 डेज बेस्ट स्टाडि प्लेन दा नोंथांमोननि आखायाव बुंनो थांब्ला 40 दिनानोल'सै दा आं बे 40 दिनखौ बबेनिफ्राय हमदों नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय जानुवारि 1 जानुवारिनिफ्राय 9 फेब्रुवारिसिम बेखौ आङो 40 साननि मोनसे फरायनायनि प्लेनिंखौ खालामनानै होनाय जादों दा नोंथांमोना बेखिनि समखौ ओरैबायदि बाहायथारनांगोन नोंथांमोना एसेबो समखौ गुबुन नाङा फाङा खामानिफ्राव हगार हरथारनाङा अनलि फरायनाय खालि फरायनायावल'सो बाहायथारनांगोन आथिखालाव नैबे समाव गोबां मेला फेस्टिभेल बायदि बायदि जानाय नुनो मोन्दों दा बेफोराव थांनानै गावनि गोनांथार समखौ हगारालासे नोंथांमोना नैबे 40 साननि जा मोजां मोनसे सम बेखौ नोंथांमोना मोजां बाहायथारनो हायोब्ला फैबाय थानाय आनजादाव बयनिख्रुइ साबसिन फिथाइखौ नोंथांमोना लाबोनो हागोन बेखौ जों आसा खालामनो हायो आरो जायफोर फरायसाफोरनि बिगोमा बिथांमोना बे भिडिअखौ नायदों एबा जायफोर फरायसाफोरा फाइनाल एग्जामाव जिरायगोन बिथांमोनाबो जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला एबा बिथांमोननि बिमा बिफा एबा जोथोनगिरि बिगोमा बिथांमोना नायदोंब्ला अन्नानै फरायसा बिथांमोनखौ नैबे 40 समखौ माबायदि बाहायदों बेखौ मोजाङै नोजोर लाखि आरो फरायसा बिथांमोनखौ नाङा फाङा जाहाथे गिदिंनो थिननो नाङा मेला बा बायदिसिना फेस्टिभेलफोराव ओरैनो समफोरखौ हगार हरालासे गावनि गोनांथार समखौ फरायनायावल' बाहायो बेखौ आं गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो बुंहरनाय जाबाय दा नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय 40 दिननि जा बेस्ट स्टाडि प्लेन बेखौ आङो मोननै बाहागोआव रानबावदों नोंथांमोना नैबे नुनो मोन्दों बे जाहैबाय रिभिजन 1 दा बे रिभिजन 1खौ आङो बेवहाय मोनसे टाइम होना दोनदों मा साननि गेजेराव रिभिजन 1आ कमप्लिट जाथारनांगौ बेखौ होनाय जादों जानुवारि 1निफ्राय 19 जानुवारिसिम बे जाबाय रिभिजन 1 आरो बे जाबाय 90 डेजनि मोनसे 19 साननि मोनसे रिभिजन 1 बेनिफ्राय आरो नेक्स्ट बे रिभिजन 1 जोबखांनायनि उनाव बा रिभिजन 1आव नोंथांमोना गासै जेसेबां नोंथांमोननि साबजेक्टफोर दङ आयदाफोर दङ गासै थाखो 10आव गासै 6 आयदाफोर थायो दा बे 6 आयदाखौ नोंथांमोना 19 साननि गेजेराव जायखिजाया राहायै फोजोबथारनो नाजानांगोन आरो बेनिफ्राय जा फोजोबबाय बे 19 डेजआव आरो बे 19 डेजआव फोजोबनाय जायफोर नोंथांमोना नायनाय बेखौ आरो सेकेन्ड रिभिजन होथारनांगोन मानोना जेसेबां नोंथांमोना नायफिनबाय थागोन एबा रिभिजन होबाय थागोन अब्ला नोंथांमोना आनजादाव गोरलैयैनो लिरनो हागोन बेखायनो माल्टिपल रिभिजन खालामनांगौ जोङो दा थेवबो आङो हानायखिनिखौ नोंथांमोना नैबे 40 साननि जा सम बेखौ नोंथांमोना आनजादनि सिगां समाव नोंथांमोना खेबनैब्लाबो रिभिजनखौ होथारनायनि मोनसे प्लेनिंखौ आं बेवहाय लानानै फैदों आरो बेवहाय सेकेन्ड रिभिजन दं बा रिभिजन 2 बे जाहैबाय नैबे 19 डेज बेबो 19 डेज बेथिंबा 19 डेज बेथिंबा मोनसे 19 डेज बेबायदि समखौ आङो बाहागो रानदों आरो बे 90 डेजनि उननि जा रिभिजन 2 बे जागोन 20 जानुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम बे सोलिबाय थागोन बे जाबाय रिभिजन 2 आरो बेनिफ्राय नोंथांमोना नैथिं मोनसे दङ बेयाव आनजादनि एसे खानथाम सिगां मोनसे रिभिजन 3 जाहैबाय अब्ला नोंथांमोना बेबायदि जुदि खालामब्ला मोनसे मोजां मार्क्सखौ मोननो हागोन होननानै आसा खालामनो हायो दा रिभिजन 3आव मा दङ दा नोंथांमोननिया फार्स्ट साबजेक्ट हिसाबै बेवहाय 10 तारिखआव फेब्रुवारिनि 10 खालाराव जानो गोनां आयदाया जाहैबाय इंलिस नङा बे जाबाय एमआइएल दङ आं बेवहाय नैबे जा एसएसएलसिनि प्रग्राम बेखौबो लानानै फैदों दा एमआइएल दङ दा एमआइएलखौ नोंथांमोना फरायदो नैबे 8 बा 9 10 बे सानथामाव फरायदो नोंथांमोना
दा बे जाबाय रिभिजन 3 जाबाय बेखौ नोंथांमोना रिभिजन 1 रिभिजन 2 बो नोंथांमोना नायना लाखाबाय आरो नैबे जा रिभिजन 3 आव नोंथांमोना नायगोन आनजादनि खाननै सिगाङाव नायगोन अब्ला बेवहाय एसे गोरलैसिन जाना थागोन आरो जा फरायदोंमोन रिभिजन 1 रिभिजन 2 बेखौ गोसोखांनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा नोंथांमोना थाबैनो गावनि जा फरायनांगौ बेखौ रिभिजन 3 आव मोजाङै कमप्लिट खालामनो हागोन आरो आनजादाव मोजाङै लिरनो हागोन दा बेखायनो बेबायदि मोनथाम गिबियावनो प्लेनिं खालामना लाबाय बेनिफ्राय नेक्स्ट दङ दा नेक्स्टआव दङ टाइम टेबोल बेवहाय आङो मा खालामनाय जादों दा रिभिजन 1 आव माबायदि मा सानाव मा खालामनांगौ बेखौबो आङो नोंथांमोननो होनाय जादों नैयाव दा बेवहाय एमआइएल गिबियावनो आङो बे नोंथांमोननि जा एसएसएलसिनि प्रग्राम बेखौ नायनानै बेखौ बानायनाय जादों एमआइएल दा एमआइएलखौ आङो बांद्राय बेवहाय सान लाखिनाय जायाखै दा बे जाबाय 2 days एमआइएलनि थाखाय साननै लाखिनाय जादों आरो साननैयाव गासै बेबायदि गासै समखौ मोनो सानसेयाव बेसेबां आवार्स थायो बेसेबां घन्टा थायो बे जाबाय 24 घन्टा 24 घन्टाजों 2 जों सानजाबना होबा बेसेबां जागोन बे जाबाय 48 घन्टा जायो दा 48 घन्टाखौथ' जों मानसिया फरायनो हाया जों मानसिफोरा रेस्टबो लानो नांगौ बा फरायसाफोरा रेस्ट लानाया गोनांथार दा बेखायनो आङो 48 घन्टाखौ बेवहाय फरायनो होआसै दा फरायनोबो हाखाया रावबो फरायनो हाया बेबायदि दा नोंथांमोना थेवबो मोनसे टारगेट आवारजों स्टाडि खालामथारनांगोन नैबे आनजादनि खाथि समाव दा नोंथांमोना बे जाहैबाय 28 आवार थामहिनबा साननैजों नोंथांमोना 28 आवार्स नोंथांमोना फरायथारनांगोन बे मोनसे टारगेट आवार आरो बेनिफ्राय हायोबाथ' मोजां आरो सोरबा फरायसाफोरा बेबायदि हायाबो जानो हागौ बिथांमोनाबो नाजा जिहेथु आनजादा खाथि समसै आरो गावबा गावनि लाइफआव मोनसे गिदिर एग्जाम होनो थांगासिनो बेखायनो खेबसे होनायावनो नोंथांमोना मोजां जाहाथे होलाङो आरो मोजां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनाय बेखायनो एसे नाजाथार नैबे समखिनाखौ दा बे 28 आवार जाहैबाय बेनिफ्राय मा सानाव नोंथांमोना बे एमआइएलखौ नायनांगोन दा जानुवारिनि गिबि खालार आरो जानुवारिनि नैथि खालाराव बे एमआइएल साबजेक्टखौ नायनांदों आरो बेवहाय थारमाने आङो मा खालामदों बेवहाय नोंथांमोना गुबुन साबजेक्टफोरखौ बेयाव फरायालासे गांसे साबजेक्टखौनो कमप्लिट फरायथारनानै बे साबजेक्टखौ माने कमप्लिट फोजोबना दोननो थाखाय आङो बे माबाखौ टेबोलखौ बानायनाय जादों दा नोंथांमोना जानुवारि 1 तारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ नायबाय एमआइएलखौनो नायबाय दा गुबुन साबजेक्टखौ नोंथांमोना राननानै लानो हायो दा नैबेयाव थानायखौनो नोंथांमोना नायदो हायोब्ला दा एमआइएलखौ नायबाय बेनि उनाव सेकेन्ड डेसआवबो नोंथांमोना बे एमआइएलखौ नायबाय होमबा साननैनि गेजेराव नोंथांमोना मा खालामनांगोन एमआइएलनि जेसेबां नायनांगौ दङ बड'नि जा बे सिङाव फरा दङ लेसन दङ खन्थाइ दङ रायथाइ दङ माखासे आरो बेवहाय बायदि मैया आसामबो दङ बेनिफ्राय ग्रामार दङ होमबा बे गासैखौबो नोंथांमोना जानुवारिनि 1 and 2 बे साननै सानाव नोंथांमोना नायथारनांगोन आरो बेवहाय बे जाबाय रिभिजन 1 नैबे जा नोंथांमोना बे गासैबो रिभिजन 1 दङ बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय एमआइएल जोबखांनानै नेक्स्टआव फैबाय ससियेल साइन्स आरो सेकेन्ड जा एग्जाम दङ मेट्रिकनि बे जाबाय ससियेल साइन्सआनो दङ आरो बे ससियेल साइन्सआव आङो मा खालामनाय जादों बेवहाय 4 daysखौ लाखिनाय जादों बे 4 days मानोना ससियेल साइन्सआव गोबां नायनांगौ दङ दा बेवहाय माखासे भुमखौरांनि बाथ्रा गोबां सोलोंनांगौ दं हिस्ट'रिनि गोबां सोलोंनांगौ दं बेनिफ्राय बिथिं दङ रांखान्थिनिबो गोबां सोलोंनांगौ दं बेखायनो ससियेल साइन्सआव गोबां माने गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राफोरा गोसोआव लाखिनो गोनां जा आयदाफोर दं बे गोबां जानानै फैयो बेखायनो बेखौ आङो 4 days लाखिनाय जादों आरो 4 daysआव टटेल आवारा जायो 96 आवार दा 96 आवारनि मादाव नोंथांमोना टारगेट मोनसे स्टाडि खालामथारनांगोन 56 आवार आरो बेवहाय समखौ बिदिनो दा 2 जानुवारिसिम नोंथांमोना बेखौ फरायबाय एमआइएलखौ नोंथांमोना 3 जानुवारिनिफ्राय नोंथांमोना ससियेल साइन्सखौ आरो स्टार्ट खालामथारनांगोन 3, 4, 5, 6 जानुवारि बे सानब्रैखौ नोंथांमोना ससियेल साइन्सनि थाखाय लाखिखाबाय बेवहाय बेलेग साबजेक्टखौ जोङो फरायहैला ससियेल साइन्सखौल' अनलि फरायथारगोन आरो ससियेल साइन्सखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव नेक्स्ट बिदिनो फैलायगोन दा बेबायदि मोनसे स्ट्रेटेजि लाखिनानै फरायसा बिथांमोना फरायनो हायो बेनिफ्राय आरो नेक्स्ट ससियेल साइन्सनि उनाव इंलिसआ स्टार्ट जागोन बिदिनो इंलिसआव सानथाम लाखिनाय जादों दा सानथामाव नोंथांमोना इंलिसनि जेसेबां टेक्स्ट बुकनि सोलोंनांगौ दं नायनांगौ दं बेनिफ्राय बेखौ नायदो ग्रामार जेसेबां नायनांगौ दं बे 3 daysआव नायदो नोंथांमोना टटेल टारगेट स्टाडि आवारखौ बेवहाय होनाय जादों 42 आवार मा सानखालि नोंथांमोना नायनांगौ बेखौबो लिरनाय जादों 7, 8, 9 दा बेबायदि गासै साबजेक्टखौ बेवहाय लाखिनाय जादों दा बेनिफ्राय बे थांबाय रिभिजन 1 दा नैबे रिभिजन 1आ जेब्ला कमप्लिट जागोन नोंथांमोननि बे नायनायफोरा दा बे नायनाय खिनाखौनो आरो मा खालामनांगौ नैबे जा रिभिजन 2 जाय माने 20 जानुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम जागोन बे दा बेवहाय नोंथांमोना जा रिभिजन 1आव नायदोंमोन बेखौ आरो गोसोखांफिन एबा नायफिननांगौ जेसेबां जोङो नायफिनबाय थागोन अब्ला जोङो जायखिजाया आयदानि सायाव गोरलै जानानै फैयो आरो बेखौ आनजादनि खथायाव जों मोजाङै लिरनो हायो बेखायनो नैबे रिभिजन 1आव जेखिना नायबाय नोंथांमोना बेखौ रिभिजन 2आव नोंथांमोना बेखौ नायफिन अब्लानो आरो गोसोखांफिननो नाजा आरो बेवहायबो रिभिजन 2आव माखासे बेवहाय समफोरखौ होनाय जादों बे सम बायदियै नोंथांमोना सानफोरबो होनाय जादों बे सानखौ नोंथांमोना बाहायनानै मोजाङै फरायनो नांथाबब्लानो नोंथांमोना आनजादसालियाव मोजां मार्कसजों लिरनानै उथ्रिसारनो हागोन बेनिफ्राय रिभिजन 2 आरो आनजादनि जा गेजेराव साननै बा माब्लाबा सानथाम थायो अब्ला बेवहाय जुदि नायफिनोब्ला आरो रिभिजन 1 रिभिजन 2 बेखिना जा नायबाय बे आनजादनि साननै सानथामाव जुदि नायोब्ला जों थाबनो गोसोआव फैफिनगोन आरो अब्लाना जों गोबां
नोंथांमोना सिलेबासखौ कभार खालामनानै आनजादाव मोजाङै लिरनो हाहैगोन दा बेबायदि मोनसे फरायनायनि मोनसे आदबखौ नोंथांमोना लानो हायोब्ला मोजां जागोन बेनिफ्राय आरो बेवहाय नुबावदों नोंथांमोना नैयाव सिङाव गाहायाव दङ मोनसे दैलि बेवहाय टारगेट दैलि स्टाडि आवारखौ 14 आवार्स लाखिनाय जादों दा खायफायाथ' 14 आवार्सखौ फरायनो हास्लाबाबो जानानै बिथांमोनाबो नैबे आनजादनि थाखाय नोंथांमोना खस्थ' खालामथारनांगोन दा 14 आवार्स 14 घन्टा सानसेयाव आरो साननैजों 14 दाजाब 14 28 जाहैबाय दा दैलि माने 14 आवार्सखौ नोंथांमोना फरायथारनो नाजा बेनिफ्राय आरो बे 14 आवार्सखौ नोंथांमोना मोजां बाहायथारनांगोन बा फरायनाया गोबां फरायसाफोरा फरायदो जानांगौ नाथाय बेवहाय माने खायफाया मोजां मार्क्सजों पास जायो खायफाया खम मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायो दा बेफोर गावबा गावनि माबायदि फरायदों बेनि सायाव सोनारो दा नोंथांमोना थेवबो 14 आवार्सखौ एसे मोजाङै फरायथारनानै गोसोआव लाखिनो नाजा बुजि मोनैखौ बेवहायनो नोंथांमोना कमप्लिट खालामनानै लाथारनांगोन बेनिफ्राय आरो बेवहाय जोंनिया फरायनायावथ' थांबायानो बेनिफ्राय जों उन्दुनाय समफोरखौबो मोजाङै लाखिथारनांगोन रेस्ट नांगौ मानसिनि ब्रेना कन्टिनिउ खामानि मावनो हाया बेखायनो दैलि स्लिपिं आवार्स बेवहाय होनाय जादों 7 आवार्स दा 7 आवार्सखौ बेवहाय गासै आवार्स उन्दुनाय बे मोनसे समखौ होदों दा बेनिनो बेवहाय हरनि समाव 6 घन्टाखौ उन्दुथारनो होदों बेनिफ्राय आरो बेवहाय आरो 1 घन्टाखौ जोङो जेब्ला बेलासि समाव सोरबाफोर फरायसाफोरा रेस्ट लानो लुगैनाय दङब्ला बिथांमोना बेलासि समाव एसे बा सानजौफुंनि ओंखाम जाखांनानै बेबायदि मोनसे रेस्ट लानो हायो 1 घन्टानि दा बांद्राय नङा 1 घन्टाल' ला नोंथांमोना दसे रेस्ट लानो थाखाय बेनिफ्राय हरनि समाव 6 घन्टाखौ उन्दुथारनाय मोनसे प्लेनिं खालामनांगौ बेनिफ्राय आरो बिदिनो बायदि बायदि वार्कनि थाखाय खामानिनि थाखाय बेवहायबो आरो मोनसे सम थिखानाय जादों दा बे बायदि बायदि वार्कआव नोंथांमोना जानाय थागोन फुंनि जानाय सानजौफुंनि जानाय हरनि जानाय बा गुबुन गुबुन फिसा फिनला खामानि दुगैनाय दोलोमनाय दा बेफोरबायदि माखासे समखौ बेवहाय 3 घन्टा लाखिनाय जादों ओमफ्राय गासै बे 24 घन्टायानो जागोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैबाय दा नैयाव नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों दा नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों 24 घन्टाखौ माबायदि बाहायगोन दा 24 घन्टाखौ बाहायनायनिबो बेवहाय रुटिनखौ होनाय जादों दा फरायसा बिथांमोना बे आनजादनि खाथि सम 20 जा सानफोर दङ बेखौ माबायदि बाहायगोन दा बेवहाय दैलि मोनसे रुटिनखौ होनाय जादों दा फुंनि 6टानिफ्राय नोंथांमोना फुंनि 9 रिंगासिम नोंथांमोना बेवहाय मोनसे फरायनायनि टाइम बेवहाय थिखानाय जादों दा बेवहाय नोंथांमोना मा साबजेक्टखौ फरायगोन दा नोंथांमोना आङो दा गिबियाव मोनसे टेबोल होदोंमोन ना एमआइल दा नोंथांमोना गिबियाव बे एमआइलखौ नाय एमआइलखौ नोंथांमोना साननैखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव बिदिनो बेबायदि जा थिखानाय सानफोर दङ बेबायदि नाय आरो बे जाबाय नैबे दैलि टाइम मोनसे टेबोलखौ नोंथांमोना बाहायथारनांगोन बेयाव गोबां फरायसाफोरा टाइम टेबोल दङ नंगौ खिन्थु बेखौ फल' खालामा ओरैनो माने बानायनानै लाखिनाय दोननाय बायदि जायो दा बेबायदि खालामबोला नोंथांमोना गावनि जा थांखि दङ बेखौ मालाबाबो जाफुंसारनो हानाय नङा नोंथांमोना रुटिनखौ बानाय आरो रुटिनखौ फल' खालामनो हादों ना बेखौबो नोजोर लाखि दा बेनिफ्राय बेवहाय नैबे 9निफ्राय 10 रिंगासिम नोंथांमोना बेवहाय फुंनि जानाय थाबाय बा एसे दसे रेस्ट लाबाय बेवहाय 1 घन्टानि गेजेराव आरो 10 रिंगा जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेवहाय फरायफिनबाय 10 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम नोंथांमोना फरायफिनबाय दा बेनिफ्राय आरो नेक्स्ट 1 रिंगानिफ्राय आरो नैबे 3 रिंगासिम बेलासिनि बा सानजौफुनिबो बुंनो हायो जों बेवहाय थाबाय दुगैनाय थागोन सानजौफुंनि आदार थागोन बेनिफ्राय उन्दुथारनो गोसो दंब्ला एसे उन्दुनो हायो नङाब्ला रेस्ट लानो हायो बेबायदि बेनिफ्राय आरो नेक्स्ट आरो 3 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेबायदि मोनसे 2 घन्टा समनि फरायनाय जाफिनबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट 5 रिंगानिफ्राय 5:30 रिंगासिम बेलासिनि बेवहाय मोनसे बेलासिनि सोरबाफोर गोसो दं थानायफोरा साहा कापसे लोंनाय बेबायदि खायफाना हुदा थायो आरो लोङोबा जों देहाफोरखौ एसे मोजां नाङो बेखायनो इभिनिं टि लोंनायखौ जों खालामनांगौ बेनिफ्राय आरो बेवहाय बे आधा घन्टानि गेजेराव जाजोबनांगोन बे आरो दसे समबो बेवहाय रेस्ट लाबाय आरो रेस्ट लानायनि उनाव आरो मा खालामफिनबाय नैबे 5:30 जानाय लोगो लोगो फरायफिनबाय 5:30निफ्राय 8:30 बाजिसिम नोंथांमोना फरायफिनबाय आरो बेबायदि आङो बेसेबां घन्टा फरायनो नांगौ बेखौबो बेवहाय ब्रेकेटनि सिङाव लाखिनाय जादों बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैबाय नैबे 8:30निफ्राय 9 रिंगासिम नोंथांमोना हरनि आदारखौ बेवहाय जाबाय आरो बांद्राय हर थौजासिम आदार जानाया जोंनि थाखाय मोजां नङा बेखायनो नोंथांमोना 8:30निफ्राय 9 रिंगानि गेजेराव आदारखौ जानाय मोनसे राहा ला आरो फरायसाफोरनि बा बिगोमाफोरा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनाबो फरायसाफोरनो बे 8:30निफ्राय 9 रिंगानि गेजेराव फरायसाफोरनो मोनसे मोजां आदार जाहो अब्लानो आरो बेनि उनाव फरायफिननायाव नांथाब बे जाबाय 9 रिंगानिफ्राय बे हर गेजेरनि 12 रिंगासिम नोंथांमोना फरायफिनबाय बेनिफ्राय आरो 12 रिंगानिफ्राय आरो 6 रिंगासिम बेयाव मोजां मोनसे उन्दुनाय टाइम बे 6 आवार्स आरो नोंथांमोना फुंनि बेवहाय नुदों नोंथांमोना फुंनि जोंनि जा फरायनाय सम बे जाबाय 6 रिंगा नोंथांमोना नैबे जा 6 रिंगानि एसे सिगाङाव उथिनो हायोब्ला साबसिन जायो मानोना बेवहाय फुंनि समा जोंना फरायनाया 6 रिंगानिफ्राय स्टार्ट जागोन बेखायनो 6 रिंगा जानायनि 10 मिनिट 15 मिनिटआव एसे उथिनानै मोखां सुनानै बा एसे साहा कापसेसो लोंनो हायो अब्लाना देहाखौ एसे मोजां नांगोन बेनिफ्राय 6 रिंगानिफ्राय नोंथांमोना फरायनायखौ जागायनो हायो दा बे नोंथांमोना बेबायदि जुदि खालामब्ला मोजां मोनसे
नम्बर लानानै फैबाय थानाय आनजादफोराव उथ्रिसारनो हागोन आरो नैबे SSLCनि बा मेट्रिक आनजादनि थाखाय बेखौ बानायनाय जादों आरो जायफोर फरायसा बिथांमोना HS आनजादखौ होगोन बिथांमोनाबो नैबे एखे रुटिनखौ बा एखे फरायनायनि जा टिपफोर होदों नोंथांमोननो बेखौ लानानै फरायलांनो हायो बेनिफ्राय गासैबो गावबा गावनि सिमांफोरखौ गिदिर सुजुननांगौ आरो बे सिमांखौ मोननो थाखाय गासैबो वर्क हार्ड होनना बुंदों माने हार्ड वर्क खालामनांगोन सिमांखौल' गिदिर सुजुना दोनबा जानाय नङा बेनिफ्राय बेबायदि नाजालांबाय था अब्लानो जाफुंसारनो हागोन आरो बयखौबो फैबाय थानाय फाइनाल आनजादनि एडभान्स गाहाम हामलायनाय बावहरबाय नोंथांमोना गासैबो मोजां खालामनो नाजा आरो जों आसा खालामो गासैबो मोजां रिजाल्टखौनो खालामगोन आरो बेवहाय मोनसे कन्टेक्ट नाम्बारबो होनाय जादों सोरबाफोर फरायसा बिथांमोना बा बिगोमा बिथांमोना गरेस्वर ओनसोलनिफ्राय नायदों नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनानै गोरलै सलिउसन कचिं इनस्टिटिउटआव सोलोंथाइनि मोनसे मिरु बेयो बेवहाय अफलाइन क्लास गोनांथि जादोंब्ला बा फिउचाराव गोनांथि जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हायो दा बे कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना मोन्थिनो हागोन दा बेनिफ्राय आरो नैथिंजाय लाखिदों मोनसे SSLC प्रग्रामनि मोनसे फिसा रुटिन दा बे रुटिना जाहैबाय नोंथांमोननि एनुवेलनिनो रुटिन SSLC आनजादनि बेखौ बेबायदि लाखिनाय जादों फार्स्ट डेआव मा दङ नेक्स्ट सेकेन्ड डेआव मा दङ बेखौ जाहाथे गोसोआव गोग्लैफिनो रुटिनफोरा दा बेबायदि मोनसे होनाय जादों बेवहाय दा बे मोनसे टेबोलफोरखौ नोंथांमोना नायनानै बुजिबाय जानांगौ आरो जायफोर फरायसा बिथांमोना बे भिडिअखौ नायदों अननानै नायनायजों लोगोसे दा बेबायदि होनाय जा फालिनो गोनां नेमखान्थि बेखौ फालिनो हायोब्ला फैबाय थानाय आनजादाव गोबां नम्बर मोननो हागोन आरो बिगोमा बिथांमोनाबो नैबे आनजादनि खाथि समाव फरायसाफोरखौ जाहाथे नाङा फाङा हगार हरनो नाङा नाङा फाङा बेरायथिंनो नाङा गोबां जायगाफोराव दा मेला फुजा बाथौ फुजा हाबा हुखा बेबायदि मोनफैगासिनो दङ दा बेफोराव थाङालासे न'आवनो थानानै न'आवनो बिसोरखौ मोजाङै नोजोर लाखिबाय था आरो थांनांगौ दंथारोब्ला थांबानो जाबाय बेखौ नाथाय फरायसाफोरखौ जाहाथे गिदिंथिंनो होनो नाङा नाङा फाङा समखौ हगार हरनो नाङा बेखौबो नोजोर लाखि आरो फरायनायाव बांसिन समखौ बाहाय आरो देहाफोरखौबो जोथोन लाखि मानोना देहायानो धोन देहा नङाब्ला जोङो बा देहाया जुदि लोमजाबाय थायोब्ला जोङो जायखिजाया खामानिखौ मोजाङै मावफुंसारनो हाया बेखायनो गासैबो फरायसा बिथांमोना गावबा गावनि देहाखौबो नोजोर लाखि आरो फरायनायखौ बेबायदिनो दावगालां बा फरायनायनि जायफोर प्लेनिं दङ बेबायदि फरायलांबाय था दा भिडिअखौ माबायदि नांदों अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर लोगोफोरनो शेयार खालाम हागौमानि शेयार खालाम जाहाथे फरायसाफोरा बा जायफोर फाइनाल आनजादाव जिरायगोन बिथांमोनाबो नैबे भिडिअनिफ्राय जाहाथे माबा मोनसे सोलोंनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनो हायो आरो फरायसा बिथांमोना मा रोखोमनि भिडिअफोर नांगौ अननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर फैबाय थानाय समफोराव बे नोंथांमोननि लुबैनाय बायदि जों भिडिअफोरखौ लाबोनो नाजागोन उननि समाव गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं